एस ऑफिसनि कनफारेन्स हल नगो फाइनाय 17 तारिखआव चिनि सिरि सिटिनि चिब्रै माताय खाथि मातायना तियै त्रिपुर क्षत्रिय समाजनि बाखाक्तै बरक ताक्लाय बाहायनो पेन्डेमिक कोरोना पेन्डेमिक उनतंमानि बागै ताक्लायबो माताय मारिया अबाहाय बागै बेलाय खादु दुलायजाक आबागै बरक ताबो ताक्लाय संलायखा जों खारसि मातायो माताय खुलुमलायनाय फेबा माताय खुलुमलायमानि लगे लगे बरक कोविड अवेयरनेस कैम्प चिनी अवेयरनेस कैसे प्रोग्राम खाने हिलाइका जत क्षत्रिय समाजनि मयल चौधरी कामी चौधरी रक एग्जीक्यूटिव मेम्बर रक फाइये 17 तारिखआव खमुलुंनि नय ऑडिटोरियमाव फाइये जत कामी चौधरी रकनो वैक्सीन नाहारनानि पारानि लुकराव वैक्सीन नाहारनानि टेस्ट खाइजागनानि एंटीडोट अवेयरनेस खाइनानि आबदि रनति बर कक साबलायनानि अवेयरनेस कैम्प खाइनानि कैम्पेन खाइनानि कक साबलायखा आबनि लगे लगे माइ फैसा जत हांकर चौधरी कामी चौधरी रनो माइ फैसा सारिनानि प्रसाद माइया प्रसाद सारिनानि कक सालायखाताय महाराजा नो बर इनवाइट खेलेनानि कक साका जोंनो एग्जीक्यूटिव मेम्बर रनो आसाल अवेयरनेस कैम्प फाइ मानजाक फाइनानि बागै निनि चिब्री माताय बा चौदह देवता बारिनि खाथि मातायनि दिनो 17 तारिख चा साल शनिबारनि सालो और नुवायाव रामल बागिन तिनि और कक साबलाय दङो जेडिउ नि हल प्रिपारेटरी कमिटी ताइनि और गोबां कमिटी भलन्टियार कमिटी सामलायथाना आ जागाव अबहायनि बागिनो फाइमानि ताइ गाबनो सक्सेसफुल के तिसानानि बागै जों चिनि एडिसि हाफां जों सुबा मंगरिनाय नि बरक